खुलुमबाय दिनै 15 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृष राशि। माबाफोर मोजां मिजिंथि खालामनानै दोननो हागोन, साननाय बायदि फिथाइखौ मोननो हागोन, मोजां सम। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। बेफार फालांगि मावग्रानि थाखाय गाहाम सान, जेखि मावा मुलाम्फा मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि। नखराव माबाफोर जेंना नुजानो हागौ, गोसोखौ सान्थि गैयै मोननो हागौ, गोसोखौ हमथा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। दिनैनि दिनाव दुखु खस्थ सैनांनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कन्या राशि। गोथार खामानि मावनो दङब्ला मावनानै लानो हागोन, साननाया जाफुंगोन, शुभ दिन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। सोरबा आलासिफोर फैनो हागौ, गोजोननायखौ मोनगोन, मोजां सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि रुलेङा गोरा जागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। धनु राशि। लाथ्र'हायै गोबां गोजोननायखौ मोननो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मकर राशि। नखरनि सोद्रोमाफोर सोमोन्दो गावस्रालायनाय जानो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। जेखि मावा मुलाम्फा मोननो हागोन, रांखावरि बुथुमनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मीन राशि। फालांगि मावनाय रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन, नखरनि थाखाय रां खरसा खालामनांनो हागौ। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।